बावनाय थाबाय आं बेखिनि खोथाखौनो बुंनो सानदों जोंनि थाइखाजरा ग्राम सभानि जि थुला ब्रह्म नार्जारिखौ बिथांखौ इनायै देहायारि एटेक खालामनाय जादों जों दुखु मोननाय फोरमायदों गुबुन राहा लामा दंमोन सावरायनो नाथाय बिदि देहायारि एटेकखौ जों मोजां मोनाखै बेखौ जोङो दुखु फोरमायो जाहाथे भबिष्यतनाव बेबादि ओनसोलनि गेजेराव जाहाथे जाया आरो जों बेखौ गोजोन आरो परिस्थितिखौ लुबैयो सोरनिबा सायाव सोरनिबा मेगन नोजोर होलायलाया बेनि थाखाय आङो खावलायहरनाय जादों जाहाथे भबिष्यतनाव बिदि जाया गोजोन्थों पुलिस डिपार्टमेन्टखौ माबायदि दायथ' लादों आङो पुलिस डिपार्टमेन्टखौ आङो खावलायदों जाहाथे भबिष्यतनाव बेबादि दाङाबाजि नांलाय खमलाय बुलाय सोलाय सोरनिबा सायाव एटेक खालामनाय सोरनिबा सायावहाय नोजोर होनाय मेगन गाज्रि नोजोरजों नायनाय ओनसोलनि गेजेराव बिदा फंबाय हिसाबै जोंहा थायो बेनिखायनो पुलिस डिपार्टमेन्टनिसिम जाहाथे बेखौ गोख्रोङै जाहाथे मोजाङाव लाबोयो आरो मोजां परिबेसजों जोंखौहाय रैखाथि होयो बेनि थाखाय आङो पुलिस डिपार्टमेन्टखौ खावलायहरनाय जाबाय थुला नार्जारिया नोंथांनि बायदिब्ला जेबो दाय गैया थुला नार्जारिया जोंनि समाजनि बियो मोजां खामानि मावो आरो जोङो बिथांनि गेजेरजों गोबां खामानिखौ अबदान मोनबोबाय दा बिथांनि सायाव बेबादि अयनाय हाबा मावनायनि थाखाय जोङो गाज्रि मोनदों आरो दुखु फोरमायदों बिनि सायाव जों पुलिस डिपार्टमेन्टखौ गोख्रोङै एक्सन लाजानो जों लुबैदों तारमाने बाथ्रायाथ' जाहैबाय मा ओरैबायदि आङो माने बे थाइखाजरा बिकिबिल दं कमिटिया आंनो 12 तारिखआव बिसोर स्टिक हरदों ओमफ्राय बिसोरना मिटिङा 16 तारिखआवमोन ओमफ्राय 16 तारिखआव बिसोर मिटिंखौ जादों आरो ओमफ्राय आङो अल थाइखा ग्राम सभा फरेस्ट राइट एक्टनि आङो ग्राम सभानि सेक्रेटारि नालाय बिसोरो आंखौ स्टिक हरसे हरनायाव स्टिकआव फैयाखैबाबो बिसोरो आंजों माने फन नाम्बार गावसिनि फन नाम्बारजों बिसोरो आंखौ लेंहरदों खेबनै फन हरदों आं बे खेबनै फन हरनायखाय आङो ओनसोलनिबो गारजेन हिसाबै आङो भुल बुजाबुजि जानायफोरखौ बिसोर बुजिबाङाखै साननानै आं थांनानै हारसिंबाबो बुजिहोनो हागोन साननानै आङो माने थांनाय जादोंमोन ओमफ्राय थांनानै दाना गावसोर आंखौ सोंबाय जोंनि हा दखलाव थाखानाय हाखौ नोंथ' फाननानै जाबाय प्लट 3 फाननानै जाबाय नोङो कय लाख थाखानि फाननानै जाखो नोङो 4 लाख 5 लाख थाखानिल' फाननानै जायो नामा बुरबक होनजेनग्रोबाय आरोखि होमबाबो आंखौ बिबुंथि लाखिनो थिनबाय बिसोरो बेयाव आङो बिबुंथि लाखिबाय आरो आं बिबुंथियाव ओरैबायदि बुंदों जे आं अल थाइखा ग्राम सभा फरेस्ट राइट एक्टनिसो सासे सेक्रेटारि रायजो राजाया सायख'नानैसो दोनदों आंखौ 26टा गामिनि रायजो राजाया आंखौ सायख'नानैसो दोनदों बाव आङो खामानि मावदों रायजो राजानि बेयावहाय थाइखाजरा बिकिबिल दंबान कमिटिया आंखौ गावसोरनि मिटिङाव लेंनानै हा फाननानै जादों आरो बै बुरसारा गामिनि क्लाबनि दाग 3 हाखौ क्लेम खालामनायाव आं सिगनेचार हरनाय हिसाबै आंखौ दायनिगिरि होननानै बिसोर आंखौ बुंदों बेबायदि बुंनायाव बुंदों ओमफ्राय बुंनानैथ' आंखौथ' दाय खोख्लैबाय नालाय बिसोरो आंखौथ' दायनिगिरि खालामबाय बिसोरो गावसोरनि गोसोजों गावस्रा बिखायावनो मेगन दंखायो नालाय बे गावसोरनि बिखानि मेगनजोंनो नुबाय बिसोरो आंखौ दायनिगिरि होननानै दा बे हिसाबै आंनिफ्राय बै माने बुरसारा मा कमिटिमोनलाय बुरसारा निजरा क्लाबनि दखलाव थानाय क्लेम 3 खालामनाय हाखौ बिसोरो माने दानख'ना फिननांगौ होननानै गावसोर मोनसे खाथायाव पस्टिं खाथायाव गावसिनियाव लिरो बेबो माने 2022आवनो डिअफनिफ्राय अर्डार जाखानाय लेखा दंखायो बिस्राबो बेखौ खोन्थाबाबो बिसोर बुजिनो रोङा आरोखि बुजिनो रोङा हिसाबै गावसिनिखौल' गोथों साननानै लायो ओमफ्राय बिसोरो गावसोर पस्टिं लिरबाय पस्टिंआव आंखौ बे गांथाम क्लेम फर्मखौ नस्थ' खालामहैनांगौ नोङो बेखौ रिटार्न उथायफिननानै लानांगौ नोङो होननानै गावसोरो बेखौ पस्टिंआव लिरबाय आरो बे पस्टिंआव आं सिगनेचार आं हारसिं होनो हानाय नङा
रायजो राजा ग्रुप मोननैजों जानाय घटनाखौ आं हारसिंलाय बोरैथो गोरोबहोनो आं बिदि बुंनानै आङो सिगनेचारखौ बिसोरनो होनो गोसो गैयामोन आं आरो होआ होननानैबो बुंदोंमोन बावहाय बेखौ आंखौ बै थाइखाजरा बान्दो कमिटिनि आफादगिरि रमलाया बियो आफादगिरिया गावनो फैनानै आंखौ सोबाजेनो आरो बिनि उनाव सानै साथामसो मानसिया बोरै बोरै सोबाखो बोरै बोरै माखो आंथ' बेखौ मिथिला आरो आंनि बिखुं आरो गोदोना खं बायदि बायदियाव गोबां बिसोरो 10-20 जन मानसि सारियाव थानानै आंनि बिखुं गोदोनाफ्राव बुहुद सौग्लि सौग्ला खालामदों दा आं बे सानानै दं आथिङाबो आंना गाहेनानै लोरिनानै दं दा आङो बेखौ सिकित्सा खालामनांगौ दं आरोखि बे खेथ्रआव जों दा जों दिनै बेखौ डाक्टारनाव परिखा निरिखा खालामनो थांदों जों आंनियाबो आथिङा आङो हरनै आङो सिखारनो हायाखै आरो बिस जादों बिराद सानाय सुनाय जादों बिनि गेजेरजों आङो बिजि टिजिबो लादोंमोन होमबाबो मोजां रोखोम जाजोबाखै होमबाबो आङो बिखुं सानाय गोदोना खं सानायखौ लानानै आं दा डक्टरनाव देखायनो थांनो ओंखारदों आरो एफआइआर जाबाय नामा दा एफआइआर जाथ'वाखै फाइनालि जायाखै जों दा बे आंनि डक्टर रिपर्टखौ होफैबासो फाइनाल जागोन होननानै आं सानदों आरो सोरनि सायाव एफआइआर होनो सोरनि सायाव माने आंथ' मानसिफोरखौ सिनायजोबो आङो खिन्थु आङो माने नामफोरखौ बांद्राय मोजाङै मोनथिजोबा बान्दोनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ हमबानो आरो बै आंनियाव जाय मानसिफ्रा जाय फन नाम्बारजों आंखौ लेंहरदोंमोन बिसोरनाव सोंबानो बे गासैबो मानसिफोरखौ हमनो मोनजोबगोन मानसिफोरखौ हमनानै माबायदि सास्ति होजानो लुबैयो आंथ' आंनि मान सन्मान जोबस्रांनाय आंनि जाथि बंस' बा आंनि समाजनि खामानि मावनायनि मान सन्माना आंना बे हाद्रि बालायाव थांजोबनाय बायदि जाबाय बिसोर आंखौ हा फाननानै जाग्रा हा सिखाव मालायनि हाखौ सिखाव खावनानै फाननानै जाग्रा होननानै आंखौ बुंदों दा आंहा बेयाव आंनि सिना जाना मानसि आंनि सिनायै मानसि आंनि जाथि खुरमा बाय बाहागि आरो समाजनि जेनेबा फरेस्ट अफिस रेन्ज अफिस डिअफअ अफिस डिसि अफिस बायदि बायदि अफिसनि मानसिफ्रा आंखौ बे बाथ्राखौ नुनानै आंनि सायाव अबिसास जागोन आरोखि गथिखे आंनो बेखौ न्याय बिसार नांगौ आरो आंनो मान इज्जत आंनो मानहानिबो नांगौ आरोखि এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেলথ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ ডিএমএলটি লেবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ইচিজি টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰাৰ বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एंड इमेजिंग टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेंटल हाइजिनिस्ट इमार्जेंसी टेक्निशियन आरो नार्सिं केयर एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन